हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दा नै आङो दुगैखांबाय, ओमफ्राय इभिनिंबो जाखाबाय नालाय, ओमफ्राय दिनै समबारबो। आं दा बाथौ अर बा साखि लागायनो नागिरदों। ओमफ्राय दा फिसा सानैखौ नुवाखैना नोंसोर? खेंख्लें मेंख्लेंबो खोनायाखै, माने सिरि आरो बिसोर टिभि नायनानैनो उन्दुलांबाय। स्टाडि टाइममोन लोगोफोर। दा नै आङो बाथौ अर होखांनानैसो माने इसोरखौ फोजासिगोन आरो गाइखेर एरि लोंहोनोसै, बेनिफ्राय स्टाडियाव फज'फिननांसिगोन, नङाबा जानाय नङा लोगोफोर। अब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो, स्किप खालामनाङा दे लोगोफोर, जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो अननानै। नै आङो माने गासैबो रुमावनो सान्थि सास्रांजोबनानैहाय दा आङो आफा बोराइ बाथौनियाव आलारि बाथि फोजोंबाय आरोना, खुलुमखांबाय आं लोगोफोर। ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थाबावदो आं मा मा खालामगोन। बिमा सरासथिनियावबो आङो धुप होबाय आरोना, जिहेथु गियाननि बिगोमा आइ बिमा सरस्वती। फिसाफ्रा नै लाद्रा लुद्रा उन्दुनानै दं आरो बिदा बिनानाव सानैजों। नै माबोरै फोजाबावगोन दे आं। एकदम मोनानायजों अखा हानायजों आरोना, दा बिराद जुब जुब अखा हानानै दङ लोगोफोर। ओमफ्राय गथ' सानैयाबो सानसे गेलेनाय नालाय, ओमफ्राय माने बिसनायाव थानानै टिभि नायनायानो उन्दुलांगुलायबाय आरो। ओमफ्राय दा स्टाडि टाइमावसो मा खालामबावनांगौ? फारसेथिं गाइखेरबो होनो हाला, फज'नोबो हाला लेखायावबो, मा खालामबावनांगौ लोगोफोर? बिराद अखा हाबाय दा। दा आङो माने साहा लोंनो थाखाय साहा फुदुंना लानोसै, माने सानफ्रामबो हेबिट जाखाबाय साहा लोंनायनि। दा नै आङो फिसा सानैनो गाइखेर फुदुंनानै दोनबाय आरोना, दा बेखौ आङो माने हरलिक्सजों मिक्स खालामनानै होसिगोन आरो फोजानानै एसे राखांनायनि, नङाबा बोरै हाबावगोन लोगोफोर। ओमफ्राय आंबो साहा बानायनानै लानोसै आरो सिनि साफार हरनानै लाबाय लोगोफोर। नै आं हारसिंनिल' आरोना, कापसेल' जाबायबो नै साया लोगोफोर। फिसाफोरनि थाखाय नै लोगोफोर दा आङो मिक्स खालामनोसै बेखौ। बिराद अखा हाबाय जुब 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 जुबनो, अखा हानाय खोनासिगोन लोगोफोर। बिराद अखा हाबाय, बिराद माने सान्दुं दुंदोंमोन आरो, ओमफ्राय दा होबाय अखा हानाया। दा आं मिक्स खालामनोसै। 2 स्पुन हाफ होबाय आरो आङो, दा सानैनो रानना होनोसै आं। जाबाय, नै दा आंहाबो लुनानै लानोसै। माने आं बारा घन' गाइखेरनि साहा लोङा आरो, एसे हालखा, ओमफ्राय कापसेद्रायबो लोंनो हाया, माने गेजेर बारा आरो, काप गेजेर बारा आरो, नैबे गेजेरनि बारा जायो आरो, बेनो आंनि थाखाय एकदम एसे फ्रेस मोननायनिल' आरो, स्रां मोननायनि। जेरै जौ लोंग्राफ्रा जौ मोनलोंबासो स्रां थाङो, थिग आंनाबो एसे साहा मोनलोंबानो स्रां जायो आरो। दा लोंना लाग्रोनोसै। लाइनबो गैबावासो दाबो। आय बाबा, मामि, बाबा, ओइ मा? आयै फिसाया मुजा गानलायनानै उन्दुबाय मा? ओइ बाबा, सिखारद'। मामा, सिखारलायदो। अखा हाबाय दे, बिराद अखा हाबाय, सान्दुं दुंनायनि अखा हाना होगारबाय। दे मामि मोखां सुनो दे। ओइ सना। दे। जाहाय मा बुरजा गिदिर जाथारबायहाय आंना फिसाया। बुरजा बुरजा ओंखाम जानायखायनो गिदिर जाथारबाय नामा? खोरोमदोंबो मोफ्लामदोंबो दिनैनि अखा हानाया। जेने थेने फोजानानै नै सासेखौबो माने मोखां सुना होनानै बेंहोनानै दा नै आङो जाहोनो हाबाय आरो दा लोंना लाग्रोसिगोन। बेनि उनाव दसेब्लाबो फरायनांगौ आरो लेखाखौ, माने खनसे थादावबाथाय बायो आरो फरायनो, बेखायनो आङो थानो बायो। माने जों बिमाफ्राबो माने थादावबाथाय थानो बायो, नंगौना नङा लोगोफोर? ओंखायनो आङो थानो बायो आरो दसेबाबो एकदम फज'थारगोन आरो बिसोरखौ। दे लोंदो दे। ओमफ्राय साननो हागौखि नायगिरिफोरनिसिम बुंहरनो आङो बेखौनो, बे टेबोलावनो फरायो, बेयावनो साहा लोङो बेबायदि साननाङा लोगोफोर, माने एक्सट्रा टेबोल दंखायो सानैनाबो। ओमफ्राय माने गथ'फोरनि गोसो नालाय बेयावबो फरायो बैयावबो फरायो आरो। दा नै लोंगासिनो दङ गथ'फ्रा। Last name is on the phone. Last name is in the phone. Last name is under the phone. बेखौ फरायदो दे। The mouse is in the cupboard. The mouse is on the cupboard. The mouse is under the cupboard. Yes, जाबाय दे, फरायदो दे, बेखौ फरायदो, स्पेलिं खालाम। Bulb. bulb, bulb. House. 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 Cake. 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 Zebra. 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 Frog. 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 King. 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 Hand. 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 Bell. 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 Lamp. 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 जाबाय दे। आरो फै मामा। बिदिनोसै आरो माने सानफ्रोमबो मरनिं इभिनिं जोंनि बिमानि डिउटिया। उफाय नट लोगोफोर, डिउटि होआबाबो जाया, सोर गाइड खालामनो नङा होनबा? गाव गावनि फिसाखौ गाव गावनो गाइड खालामाबा, फरायनाय लिरनाय फोरोङाब्ला नायाब्ला। हरै फारसे नायहरदो लोगोफोर, नै आथिंखौ बारखोना लेखा फरायबाय आरो बे गाहायथिं हरबानो जायो, बारखोना फरायबाय आरो। बोरै एम्बुआ नैलाय नै नै बेबायदि एम्बु बारबोबाय बे माब्रै माबा एकदम माब्रै माबाल' नङा, 10थासो हाबबाय। आरो नै मासेबाव बा मा खालामबावनांगौ आङो? आसरित मोनबाय हां। बा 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 बबेयाव हाबफैदों बायदि मोनदों नोंसोरलाय? अखा हादों माबा न' सिङावसो बारखोफैबाय। नै मासेबाव नै एम्बुआ इले इले इले। आरो बै सियारथिंजायबो मासे दंबावो, बैयावबो मासे दंबावो। आयु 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 आयु, ओंखारबोफिनबाय नै। दहायो खारखोलाबायनाया ओइ नै मासेबाव नै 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 मासेबाव मासेबाव नै दा ओंखारफिनबाय आरो ओइ नै सिङावथ' माब्रै माबा दं। आयु आयु आयु, बोखार बोखार बोखार, बोखारलाय बोखारलाय। इले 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 ओइले ओइले ओइथिं माथाम जाहैफिनबाय नै। बोरो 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 नै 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 बारल'गासिनो दं नै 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 बानलु बानलु सोलायलांबाय, बारल'गासिनो एम्बुआ नै नै। बा बेयावनो माथाम दं खनायाव मानै। ओइ गैलाहाय। ले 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 इले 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 गारदो गारदो। ओइ नै ओइथिं ओइ नै दराव मानै दंबावो हनै नै नै नै। आयु गैलाहाय, मुगै सुगै हाबफैबाय, जारलासो। नै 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 लोगोफोर, माने फिसाजोआ खिनो ओंखारनानै आङो टयलेटाव दोनलांदोंमोन आरोना, आङो दर खेंनानै दोनलांबाय। बे समावनो आयु एम्बुआ जि हाबनानै थाफैबायना। ओमफ्राय जेब्ला हाबफैयो होमबा नुबाय आरो, एसे होसोग्लुंदोंमोन आङो, फिउ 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 बिथोरावसो हाबलांनानै थाजोबदों। ओमफ्राय उनावहाय दसे थानानै ओरै मोखांथिं ओंखारबोजोब्बाय आरो, बेखौनो आङो भिडिअ लाबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै। ओमफ्राय लोगोफोर, दा आङो माने फिसायाथ' आंना सानै, फरायनायाव माने आङो फिसाजोजों बांसिन थाफानाय जायो, मानो होनब्ला बेहा उन्दै। जेब्लानो स्कुलाव थांजेननाय स्टार्ट जादों अब्लानिफ्रायनो आङो बांसिन बेजों थाफानाय जादों आरो। ओमफ्राय गेजेर गेजेर फिसालाखौबो नायबाय। माने बिहा टेबोलाव फरायबाय आरो। ओमफ्राय आं बांसिन फिसाजोखौ डिउटि होनांगौ हिसाबै बांसिन फिसाजोजों थाफायो। ओमफ्राय फारसेथिं संनाय, फारसेथिं ओरै बेबायदि डिउटि आरो उफाय गैला लोगोफोर, बिदिनो टाइमखौ बारहोनांसिगोन। गावसोर माने हारसिङै फरायनो हासान्दिखौ आरो जोङो फरायबाय थाथ'नोसै लोगोफोर। ओमफ्राय फारसेथिं संनांगौबो। ओमफ्राय अखायाबो दा एसे खमायबाय, दहाय बिराद हादोंमोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय लोगोफोर। आं बेबायदिनो माने सानफ्रोमबो ब्लगखौ लाबोगासिनोखा आरो लाबोबाय थागोन। बाय बाय, गुड नाइट बोलो। Bye bye, good night. Aunty uncle. Auntie, uncle. Mama mummy. Mama, mommy. सबको बाय बाय, गुड नाइट। सबको bye bye.